लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। थांनाय मोनसे भिडिअ आं नोंथांमोननो फोरमायनानै होदोंमोन जे भारत सरकारनि जे प्रधान मंत्री आवास योजना ग्रामीण न'नि जे लिस्ट बेखौ माबोरै नायो, थामहिनबा एप्रुभ जादोंना रिजेक्ट जादों बिनि डिटेल्सखौ माबोरै चेक खालामनो हायो बेनि सोमोन्दै नोंथांमोननो मोनसे भिडिअ बानायनानै होदोंमन। जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायाखैब्ला नायनानै लानो हागोन। नाथाय दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोनसे खौरां फोसावनानै होनो सानदों जे जाय खौरांखौ आसाम सरकारा बुंदों जे दिनै 31 मे 2022 खालाराव जाय बिथांमोनानोखि बे भारत सरकारनि न'नि लिस्टआव नाम दङ बिथांमोननि गिबि किस्तिनि रां थामहिनबा 32,500 रांखौ दिनै सोनानै होगोन होननानै आसाम सरकारथिंजायनिफ्राय फोसावनानै होनाय जादों। स' बेखायनो बे राङा नोंथांनि एकाउन्टआव हाबदोंना हाबाखै माबोरै नायनाय जायो बेनि गासै खौरांखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। बेनि गासै डिटेल्सखौ नायनो थाखाय नोंथांमोना नोंथांमोननि मबाइलजोंनो बेखौ गोरलैयै नायनो हागोन। बेनि थाखाय नोंथांमोना नोंथांमोननि मबाइलाव थानाय जिथु गुगोल क्रोम ब्राउजार बेवहाय थांनानै सार्च बाराव टाइप खालामनानै होब्लानो जाबाय pmayc.nic.in लिरनानै नोंथांमोना बेबायदि सार्च खालामनानै होनांगोन। सार्च खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन बेबायदि वेबसाइट गेवनानै फैगोन आरो बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों मोनसे पप आप ओंखारनानै फैदों। बेखौ आगदाथिंसे खनायाव नोंथांमोना बेवहाय केन्सेल दङ, केन्सेलाव क्लिक खालामनानै होयोब्लानो बे केन्सेल जानानै थांगोन। स' नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों बे केन्सेलाव क्लिक खालामनानै होयोब्लानो बेयो केन्सेल जानानै थांगोन। आरो दानिया नोंथांमोना बेनि लिस्टखौ नायनो थाखाय बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों आगदाथिंसे खनायाव बेवहाय मोनथाम डट दङ, नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होदो। क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना बिथिंजाय आगसिथिंजाय नुनो मोनदों स्टेक हल्डार्स दङ, नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होदो। क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना गाहायथिंजाय फैयोब्ला बेवहाय IAYPMAYZ बेनिफिसियारि बेवहाय क्लिक खालामनानै होदो। क्लिक खालामनानै होनायनि उनाव दानिया नोंथांमोना गाहायथिंजाय फैयोब्ला बेवहाय नुनो मोनगोन नोंथांनि जे न'नि आइडि नाम्बार बेखौ नोंथांमोना बेवहाय नोंथांनि जे आइडि नाम्बार बेखौ बेवहाय एन्टार खालामनानै होनांगोन। जुदि नोंथांमोना बे आइडि नाम्बारा गैयाब्ला नोंथांमोना बे प्रधान मंत्री आवास योजना ग्रामीणनि जे लिस्ट बेवहाय नोंथांमोना नामनि गाहायावनो बे आइडि नाम्बारखौ मोननो हागोन। आरो जुदि गैयाब्ला गाहायाव मोनसे भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों, नोंथांमोना बेनिफ्राय थांनानै बेनि आइडि नाम्बारखौ माबोरै नायो बेनि डिटेल्सखौ नायनानै लानो हागोन। स' बिदिब्ला बेवहाय नोंथांनि आइडि नाम्बारखौ बेवहाय एन्टार खालामनानै होदो। स' बेवहाय आं एन्टार खालामनानै होबाय। जायखिजाया मोनसे आइडि नाम्बार आं बेवहाय एन्टार खालामनानै होदों। बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय मोननै अपसन नुनो मोनगोन। नोंथांमोना बेवहाय नायदो लगे गाहायावनो दङ साबमिट आरो रिसेट। बेनिफ्राय आगदाथिंजाय गाहायाव नोंथांमोना नुनो मोनदों एडभान्स चार्ज। दानिया नोंथांमोना मा खालामनांगोन, बेवहाय नोंथांमोना जिथु आइडि नाम्बारनि गाहायावनो साबमिट दङ नोंथांमोना बेवहायसो क्लिक खालामनानै होनो नांगोन। बेबायदि एन्टार खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना गाहायथिंजाय फैयोब्ला बेवहाय नुनो मोनगोन जे आं जायनि आइडि नाम्बारखौ होदोंमोन बिथांनि आइडि नाम्बारा बेबायदि गेवनानै फैदों। स' नोंथाङाबो नोंथांनि आइडि नाम्बारखौ बेवहाय एन्टार खालामनानै होनाय लोगो लोगो नोंथांमोना नोंथांनि गासै डिटेल्सखौ बेवहाय मोननो हागोन। स' बेवहाय आं नोंथांमोननो दिन्थिनानै होनो थाखाय बे आइडि नाम्बारखौ बाहायनाय जादोंमोन। बेवहाय नोंथाङा नायनानै लानो हागोन जे नोंथांनि गासै आइडिया थामहिनबा नोंथांनि गासै इनफरमेसना बेबायदि ओंखारनानै फैगोन। जे बेवहाय नोंथांनि जब कार्डनि जे नाम्बार बेबो ओंखारनानै फैदों आरो नोंथांनि बबे एकाउन्ट नाम्बारखौ नोंथांमोना बेवहाय होदोंमोन बेबो ओंखारनानै फैगोन। जे बेवहाय नोंथांनि जे आइडि नाम्बार बेफोरबो ओंखारनानै फैगोन आरो बेवहाय नोंथांनि सरकारि न'नि जे एमाउन्ट बेयो बेसेबां रांनि जागोन बेखौबो नोंथांमोना बेवहाय चेक खालामनानै लानो हागोन। दानिया फैदो नोंथांनि थामहिनबा सरकारा होनो गोनां जे रां बेयो हाबदोंना हाबाखै नोंथांमोना बेखौ नायनो थाखाय नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों जे आगदाथिंजाय बेवहाय दङ इउनिट एसिस्टेन्स सेंसन गासै सरकारि न'नि जे रां बे गासै 1,30,000 रांनि जागोन होननानै बुंदों। बिनिनो गाहायाव नायोब्ला नोंथांमोना नुगोन इन काइन्ड अवार्ड बेवहाय लाथिख' जानाय नोंथांमोना नुनो मोनदों। जे बेवहाय दासिमाव बिथांनि जे आइडि बे आइडियाव बिथांनि जे रां थामहिनबा दिनै होनो गोनां जे रां बेयो दासिमाव हाबथ'वाखै। स' बेखायनो जेब्ला बिथांनावबो बे राङा हाबगोन अब्ला नोंथांमोना बेवहाय बेसेबां रांखौ सोनानै हरदों नोंथांमोना बेनि गासै डिटेल्सखौ बेवहाय नुनो मोनगोन। थामहिनबा दिनै जिहेथु गिबि किस्तिनि रां 32,500 रां बेवहाय सोनानै होगोन होननानै सरकारा बुंदों। स' बेखायनो जेब्ला बिथांनि आइडियाव बे राङा हाबो अब्ला नोंथांमोना बेवहाय बे रांखौ नुनो मोनगोन। स' जुदि नोंथांमोनाबो नोंथांनि आइडि दङब्ला थामहिनबा नोंथाङाबो जुदि सरकारनि बे लिस्टआव नाम दङब्ला नोंथाङाबो नोंथांनि जि रां हाबदोंना हाबाखै बेखौ नायनो थाखाय नोंथांमोना बेबायदिनो गावनि मबाइलजोंनो नोंथांमोना बेखौ गोरलैयैनो नायनानै लानो हागोन। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। आरो जुदि मायाबाफोर सोंनो थाबावोब्ला नोंथांमोना गाहायाव कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामहरनो हागोन। आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानैनो नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय दाबाव हरदो।